बिटिसि गभर्नमेन्टआव बिटिसि अफिसाव आङो साननैसो थांनायाव आंखौ बुंदों मा जोंनाव अफिसाव फैबाय थानाङालै मेडाम आं बे खामानिखौ मावदों बेवहाय आं रावनिबो स्किम मोनाखै होमबा जों बेखौ माबोरै गभर्नमेन्ट दं होननानै बुंगोन आं बेखायनो बुङो दिनै जोंनाव गभर्नमेन्ट गैया गभर्नमेन्ट गैयैखायनो आं दिनै खुथार बेखौ जुजिनानै खुलुमबाय लोगोफोर सरकार जोंनि बिटिसिआव सरकार दंना गैया सरकारा जुदि दंमारोब्ला मोनसे प्रटेक्शन जायखौ बुङो गौरां दै बे गौरां दैखौनो लानानै गोबां मेथाइ सुजुदों खन्थाइ लिरगिरिफोरा खन्थाइ लिरदों मेथाइ लिरगिरिफोरा मेथाइ लिरदों नंगौना नङा गासैबो लिरदों नाथाय बे मोनसे गौरां दै होननाया दालां खाथियावनो गामिखौ खुरखानो नागिरदों थ' बेखौ ओमफ्राय जाय आइजोआ दिनैहाय बे आइजोनि फिसायखौ गुगोलाव सार्च खालामबा मोनो गुबुननि नामखौ मोनाबो जानो हागौ खिन्थु बिनिखौ गुगोलावबा नागिरना मोनो दे बिराद मोजांनि बाथ्रा बा जोंदाव बड'सा बिनि बिसि मेडाम अनजालि बड'सा ना मा होननांगोनथाय टाइटेलखौ आंबो मिन्थिनो रोङा सरि क्षमा खालाम जाय हक बिथाङा बे प्रटेक्शनखौ होदों जोंनियाव बिथां बुंनाय मथेब्ला बे अनजालि मेडामा जुदि बुंनाय बायदिब्ला अनजालि डक्टर अनजालि दैमारि नङा दे नैबे गुबुन मोनसे अनजालि मेडाम ना क'क्राझारनि बियो ओमफ्राय बे बुंनाय मथेब्ला बे दालां प्रटेक्शनखौ सोर मावदों गावनि फिसायनि फैसाखौ दिनै थाइसे गाबोन थाइनै समफोर थाइसे 100 200 बिदि दोननानै बे मोनसे प्रटेक्शनखौ मावदों थारैनो बावहाय जोंनि बिटिसिआव सरकार गैया नोंबो दान्दिसे समनि थाखाय इउपिपिएलआ सरकार दङब्लाबो नाथाय सरकार नङा खारन बिसोरो बे गौरां दैनि प्रटेक्शनखौ जाय इरिगेसन डिपार्टमेन्टनि मा नामथाय बै इएमआ प्रटेक्शनखौनो होनो हाया होमबालाय नोंलाय मानि इएम जाखो बे दालां माबानि 2-3 कोटिनि सेंसनखौनो जुदि खालामनो हाया मानि इएम जाखो बिटिआरनि इएमफ्रा बेफोरखौ सेंसन खालामनो हाया आं गोलाव बाथ्रा बुङा लाफानो बिथांनि बाथ्रा जिखिनि बाथ्रा बुंनाय बेखौसो सोनानै होफादेरनो नागिरदों खारन इन्टारेस्ट जादों जोंनाव सरकार गैया आं बुंनाय राव नङा बै मेडामा बुंनायनि राव खारन आरो बावहाय नोंथांमोननि इएमफ्रा थाङोब्ला मा खालामो न'आवनो थानानै खबर मोनो खारन जोंहा इएमफोरा मा लायो फेसबुक पेज इउज खालामो ना ओमफ्राय बिथांमोना इउटुबबो सालायो दा जाय हक न'आव थानानै जुदि खामानिखौ जुदि खबरा मोनोब्लाथ' नंगौ थारैनो जों निउस मिडिया गासैयावबो नायनानै जों मोनजोबो खारन बेयो इनडाइरेक्टलि बेखौ इनसाल्ट खालामदों नोङो अफिसाव मानो फैनांगौ दरखार दङ जों नोंसोरथ' नोंसोरनि मानसिफ्रानो बा ससियेल मिडिया इउज खालामो बावहायनो मोनजोबो बेफोरबायदि बाथ्राखौनो खारन बेखौ इनसाल्ट खालामहरदों थेवबो जोंबो बै इएमआ बै सासे अनजालि मेडामखौ आथिं खुलुमनानै खुलुमनांगौ नों सासे इएमआ दे नों सासे सिएमआ जे बेखौ 2 कोटिखौ सेंसन खालामनो हालायो माबायदि सिएम जाखो माबायदि डिपुटि सिएम जाखो माबायदि बेफोरलाय बबे जायगानि इएम जाखो बबे हादोरनि बबे कान्ट्रिनि इएम जाखो बिलाय 2 कोटिखौ जुदि सेंसन खालामलायना 2.5 कोटिखौ सेंसन खालामना होदलायनो हायो गोलाव बाथ्रा बुङा लाफानो बै मेडामनि बाथ्राखौ नोंथांमोना दान्दिसे खोनासंनानै नायदो आरो इउपिपिएलनि इएमफोरा रासिन खोनासं नोंथांमोना रासिन नायना लानाया मोजां थ' बिदिब्ला मेडाम अनजालिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय स्टार्ट खालामनायसै बर' लाइमोना जिउ गोमादोंमोन गोबां बर' गामिया सावनानै सेवहांगार जादोंमोन बे समावहाय जोंनि बे मन्दिरनि गायसनगिरि जाय गुरु बुद्धिस्ट रावाव फालि सोदोबजों गुरुजि सोदोबखौ बान्थे होननानै बुंनाय जायो गिदिर बान्थे गुवाहाटि खारबिलियाव थायो बिथाङा जोंनि बर' जाथिनि मोदैजों मोखांजों जानायाव नायनानै थानो हायैनि आङो बेबादि जायोबा रावबो रिलिजना रावबो जाथिया बर' जाथिनि आवाज थिखाङाखै आं बर' जाथिनि जानानै आंनि जाथि गस्थिनि जानानै आं आवाज थिखांगोन होननानै बिथाङा फैनानै जोंनि मान गोनां आगुनि चिफ हाग्रामा महिलारि सारनियाव खर' गंग्लायै आर'ज गाबफैदोंमोन आंनो दखरसे हा हो आं बेवहाय थाफैगोन बर' जाथिनि जानानै आं आवाज थिखांगोन होननानै बुंनायलाय जोंनि हाग्रामा साराबो नैबे दखरसे हाखौ बर' बाथारमारि गामिनि गौरां सारायाव दै खुखा जानाय हाखा बियो दै गालांफिननाय बेवहाय दखरसे हा होदोंमोन 20 बिगा होदोंमोन हाखौ
दा बे 20 बिगायाव गौराङा खुरखा खुरसि खालामनानै गोबां लांबाय आरो मन्दिरखौ खुरखाहांहां जानायलाय लोगोसे आंबो बर्थमान बावनो न' लुनानै थाबाय आरो गामिनि रायजोआ गोबां दुखु मोनबाय गिबाय जों बे गौराङा खुरखानानै लांबा जों बाहा थाबावनांगौ होननानै गोबां गिबाय जों उन्दुनो हाया जानो लोंनो सान्थि मोना होननायाव आङो जुजि गोबां गभर्नमेन्टनाव बेखौ प्रटेकसन होनो थाखाय थाबायदोंमोन हाग्रामा सार थानाय समावबो थाबायखादोंमोन हाग्रामा सारनिफ्राय अलमस्ट जोङो एप्रुभखौ मोनबायमोन नाथाय बे समावनो गभर्नर रुल खालामनानै होनानै हाग्रामा सारखौ पावारलेस खालामनानै दोननायाव जों बे प्रजेक्टखौ मोननाय जायाखै बिनि उनाव नै गोदान गभर्नमेन्ट फैबाय गोदान गभर्नमेन्टआवबो जों नागाराखैमोन थांदोंमोन बारे थांदोंमोन नाथाय गोदान गभर्नमेन्टनि जाय वाटार रिसर्सनि EM जोंहा उकिल बिथांनियाव जों बार थांसेयावबो बिथाङा जोंनियाव थाखायानो गरसेबो गैया बे स्किमखौ जों हरनो हाया होननानै बुंनायलाय जोंनि एप्लिकेसन हैनाया रिजेक्ट जानायलाय उफाय गैया जानानै उफाय हारा जानानै थाबाय थांनाय बोसोरावबो गोबां खुरखाबाय देग्लाय खुरखाबावोबा जोंनि नैबे गायसननाय मन्दिरा खुरखालांनायजों लोगोसे गामियाबो जोबोद खैफोद गोनां जाबायमोन बेखायनो आङो बिखा बिख्लो थानो हायै दुखु मोनहाबनानै गावनिफ्रायबाबो आंनि फिसायखौ आं रिकुवेस्ट खालायनानै आंनि फिसायनिफ्राय थाखाखौ बिरननानै आं नैबे बान्दोखौ दिनै 20-30 लाख थाखा गारनानै गाव हारसिङैनो आङो मावगासिनो दङ दामफार गंसेयाव बल्डारनि दामा खमैबो 20-25 हाजार लायो बेबायदिनो आङो नै बिसोरबो जोंहा मावग्राफ्राबो गावसिनि मथे लायो जेबो नङा मावनाय गिलुबाल' खस्थ'यै मावदों सिबायफोर आंखौ बिराद मदद खालामदों बर' लाइमोनफोरजों गासिबो लेखा गोरोंबो दं लेखा रोङैबो दं जेबो खर्मबो गैया साख्रिबो गैया बेखौनो अन्थाव बाथाव मावसोमनानै बिसोरबो जानानै दं माब्लाबा आथिं होख्रेमदों आसुगुर गलांदों थै गलांदों अब्लाबो नागाराखै आब'नि बिपदखौ जों गावनि दुखुखौ दोननानैबाबो आब'नि बिपदखौ जों सल्भ खालायना होथारगोन होननानै जुजि मावगासिनो दं गेजेराव दैबाना बारलांबाय एसे एनै डिफेक्ट जालांफिनदोंमोन आरो नैबेखौ दा रिपेयार खालामदों आरो बर्डार बिहरबावदों आं दा जोबनायनि लामायाव फैबाय रायजो राजाफोर बिनि गेजेरावनो सोरबा सासे सानै आंखौ आंनि गारि हाबनायनि थाखाय लामाया खुरखा खुरखि जाबाय गामिया डेन्जार जाबाय होननानै बुंफैयोबो आंखौ डिस्टार्ब होफैयो आंखौ दुखुबो होफैयो बेल' नङा सिगांफोरनिफ्रायनो बिदिनो डिस्टार्ब खालामबोबाय थादों नाथाय गामिनि गोरा गाहायफ्रा खोब बुजिनाजोब खोब मोजांजोब आंखौ बिसोर सापर्ट होयो आंनि मावनायखौ बिसोर सापर्ट होयो आं मोजांखौनो मावदों बिथांमोना मोजांखौनो बिसार खालामो नाथाय सासे सानै मानसिया दासिमबो आंखौ हिंसा खालायनो नागाराखै आं रावनिबो खथि खालायाखै आं गभर्नमेन्टनिबो स्किम मोनाखै आं गावनि बेक्तिगत आंनि फिसायनिफ्राय थाखा बिरनसो आं बे खामानिखौ मावदों बेवहाय आं रावनिबो स्किम मोनाखै BTC गभर्नमेन्टआव BTC अफिसाव आङो साननैसो थांनायाव आंखौ बुंदों मा जोंनाव अफिसाव फैबाय थानाङालै मेडाम न'आव थानानैनो खबर मोनजोबखायो नों अफिसाव फैबाय थानाङा होननानै बुंदों आंखौ अफिसाव थांनायाव आं दुखु मोनदों जों अफिसावबो थाङाबा अफिसाव गाहैयाबा खबरखौ बोरै मोनगोन अफिसनिफ्रायसो जोंनि खामानिफ्रा जायो अफिसावनो फैनाङाबालाय होमबालाय खामानियाबो जाखाया बियो होननानै आं हैदिननिफ्रायनो BTC अफिस गानायखौबो बाद होबाय गभर्नमेन्ट थाबाबो जोंहा दिनै गभर्नमेन्टआ गैला पावारखौबो गासिबो सेनानै लांजाजोब्बाय होमबा जों बेखौ माब्रै गभर्नमेन्ट दं होननानै बुंगोन आं बेखायनो बुङो दिनै जोंनाव गभर्नमेन्ट गैया गभर्नमेन्ट गैयैखायनो आं दिनै खुथार बेखौ जुजिनानै आं हारसिङै मावनांदों आं गोसो गैयामोन दिनै बेबादि सोरखौबा लेंहरनानै सोरनिबा इउटिउबाव बुंनानै फोरमायनांगौ होननानै आं सानाखैमोन नाथाय आंखौ बार डिस्टार्ब होफैनायाव गोजौआव कमप्लेन होगोन गोजौआव कमप्लेन होबानो नोङो एरेस्ट जानांगोन मानांगोन होननानै आंखौ डिस्टार्ब होफैनायाव आंखौ एरेस्ट खालामनो रावबो फैयाब्लाबो आं गोसोआव आघात मोननानै आं दिनै नैबे बाबुनि एनिथिं MJनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों आङो फोरमायहरनो गोनां जाबाय रायजो राजाफोर सोरहाबा जुदि बेखौ माबा गोसोआव गाज्रि मोननाय दङब्ला गाज्रि मोननांगौ दंबा रावहाबो जेन गाज्रि मोननाङा आं रावखौबो दुसियाखै सोरबा सासे सानै बेक्तिया
आंखौ दुखु होफैनायखौसो आं बुंदों। रायजो राजाहाथ' जेबो दस गैखाया, रायजो राजाया आंजों फुल कपारेसन होदों। रावबो दिनैसिम आंखौ फंसेबो जेबो बुंफैयाखै। आं जुजि मावनायखौ गोबाङानो बाख्नायदों। जायफोर सुबुंफ्रा बाख्नायदों, जायफोर रायजो राजाया आंखौ मदद होदों, बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय थाबाय। आरो नै एनिथिं एमजेनिसिमबो आंनि बे प्रब्लेमफोरखौ फोरमायनानै होनायनि थाखाय आरो जोबनायाव आं रोजा रोजा साबायखर हरबावनानै आंनि बुंथिनांगौ रावफोरखौ आङो बेवहायनो फोजोबबाय।